खुलुमबाय। गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि चेनेल नायगिरि गासैबो लोगो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनि गोथार अन्नाय मोजां मोननायखौ जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। आंबो दासान्दि इसोरनि अन्नायाव मोजाङैनो दङ। दिनै नोंथांमोननि सिगाङाव आं गाव सुजुनाय दोंसे लिमारिक खन्थाइखौ नोंथांमोननि सिगाङाव खोनासंहोनो थाखाय दिनै बे भिडिअखौ खालामनाय जाबाय। फैदो बिदिब्ला आंनि लिमारिक खन्थाइयाव मा दङ थांदिनि। हाय लोगोफोर, दिनै नोंथांमोननि सिगाङाव आं गाव सुजुनाय दोंसे लिमारिक खन्थाइखौ दिनैबो लिमारिक खन्थाइ नोंथांमोननो आं खोनासंहोनो बे भिडिअखौ खालामनाय जादों। मैयाबो आं नोंथांमोननि सिगाङाव दोंसे लिमारिक खन्थाइ आवरायनानै खोनासंहोनाय जादोंमोन। जायफोर बिथांमोना बै मैयानि लिमारिक खन्थाइखौ खोनासङाखै, डिसक्रिपसन बक्सआव थांनानै आंनि लिंकआव होना दोननाय लिंकआव हाब, अब्लानो मोनगोन मैयानि खन्थाइखौ। आरो दिनै नोंथांमोननि सिगाङाव आं गोदान मोनसे लिमारिक खन्थाइ सुजुनानै आवरायना खोनासंहोनो बे भिडिअखौ खालामनाय जादों। दानिया फैदो आंनि लिमारिक खन्थाइयाव थांदिनि। आंनि लिमारिक खन्थाइयाव दोंब्रै खोन्दो दं। दोंब्रै खोन्दोनिनो आं गिबियावनो आवरायगोन दोंसे गिबि खोन्दो। दानिया फैदो गिबि खोन्दो। दैलां बोथोरनि नों अखा हादै, खारखोलाय खारख्लायलाय बेरे मोदै। समा थांदों सिरि सिरि, अखा हादों फिरि फिरि। जेथिंबो साग्लोबदों इन्द्र राजानि मेगन मोदै। खोन्दोसे थांलायबाय। नेक्स्ट दानिया फैगोन खोन्दो नै। खोन्दो नैयाव मा दं नायदिनि। देग्लाय दैज्लाङाव फैनो गोनांमोन नों आंनि न'आव, माइ गायहोथारगोन सानदोंमोन, साहा ओंखाम लांहोगोन सानदोंमोन आं हालेवनाय जायगायाव। खोन्दो नै थांलायबाय। नेक्स्ट फैगोन खोन्दो थाम। खोन्दो थाम फैलायगोन। खोन्दो थामखौ खोनासंदिनि नङा होमबा। फैदो। थेर बेथेर अखा हादों, जायगाखौसो गोबां लेथ्रा खालामदों। हाथाय बाजार थांथावा दोनथावा, गाहाय गाहाय खोथिया गायजाथावलिया। गासैबो दुब्लि फोथार उसिफावदों दैजों। खोन्दो थाम थांलायबाय। दानिया फैगोन लास्ट खोन्दो ब्रै। फैदो लास्ट खोन्दो ब्रैखौ नायदिनि। खोन्दो ब्रैयाव दं समाव सम कारेन्ट फैला, गासैबो बुब्लियाव मबाइल चार्ज थाला। दुखु मोनसै अनजालिया आंखौसो, अफ मोननायनि दासान्दै जारलासो। देख्रुबला बायनोसो गोसो जासै मबाइलखौ थारला। खोन्दो ब्रैयाबो जोब्बाय। दिनैनि आंनि लिमारिक खन्थाइ फरायथिनायाबो एसेयावनो जोबथ'बाय। खन्थाइ फरायनायखौ मोजां मोनदोंबा निस्सय आंनो बर' राव आवरायनायनि थाखाय मोनसे लाइक हो। आरो नोंथाङा जुदि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थां आरो खाथिनि घन्टि बटनखौ थुनो दाबाव। जै बर' हारिनि जै। बाय बाय।